हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ दैथायहरदों सिमांसार बर', डिस्ट्रिक्ट कामरुप गुवाहाटी, भिलेज सनाफुरी दैमागुरी। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। मोनसेल' सिमां नुदोंमोन, खालि आं बेखौनो खनले खनले नुदों। आंनि नुनाय सिमांफोरा सिमांल'सो जानानै दा थाथों। आंनि नोंखौ अनलायनाया माब्लाबाबो दा गोमालांथों। सना, आंनि थांना थानायनि जाहोना नों आरो आं इसोरनाव मा बोर बिबावनो, आंनि जिउ सना।